Damian Bangkok selama itu mau gaya udah mau naik harga minum pedang jeng erai kumar ada Pradesh usal udah mau selama ngasih udah mau dari Bangkok berayna gidingnya Bangkok banana ngasih udah mau sebagai domo beautiful rumahnya saja mana mainan agan rice domo tahun mana sosma ganda kamu nada aja beautiful natural aro tani sandung nake si damai nudang nang teman naik hangan akasaw nang teman naik hangan romanani train kadang bukaro sini paran pedang be tinusura hangai dang nang teman naik hangan ang lama sel dongo nang teman naik hangan romanel isabai train kadno nang teman naik hangan sararara train kadang nang teman naik hangan majang nudang dang nang teman naik hangan train romanani train nang teman naik hangan speed na kadang electric ni line ni solid gravity train nang teman naik hangan kadang train nang teman naik hangan sabay di majang na train kadang be train nang teman naik hangan be jangi room sagatini city gara candinya pongo finally ang sokuibai nang teman naik hangan Romaina Romana जायगा sebagai dongo birat na mazang kadang nang tamana nang gobo zadang man kaina ni bai city ya nang tamana nang hagan Bangkok sebagai sebagai dongo nang tamana okay bye bye gazung tang bye bye sebagai dongo खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय बिखा गोरबोनि फारां खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना नायनो हागोन बे दिनै आं सिटियाव गिदिंनो फैदों नोंथांमोना नायनो हागोन गोसोबायदि दङ रमानिया जायगा सिटि नोंथांमोना नायनो हागोन एरायबो गारिफोरा स्टप जादों ट्राफिक रुल्स साबायदि मोजाङै दङ नोंथांमोना नायनो हागोन नेचुरल बे रमायना जायगा आंनि सिटि बेरायनो फैदों नोंथांमोना नायनो हागोन इसाबायदि गारिफोरा खारदों मानसिफोराबो दङ नोंथांमोना नायनो हागोन एरै आं दिनै BRD बेंकआव फैदों बेंक कार्ड बानायनो मबाइल बेंकिं मानो दिनै नोंथांमोना नायनो हागोन साबायदि मोजां माने रमानियानि फ्लेग नोंथांमोना नायनो हागोन एरै आं एरै दङ भिडिअ सर्ट भिडिअ बानायदों आं माबोरै बायदि नुदों बे रमानिया जायगा नोंथांमोना नायनो हागोन साबायदि दङ रमानिया जायगा आं गिदिंदों बेरायदों आं दिनै नोंथांमोना नायनो हागोन साबायदि मोजां माबोरै बायदि नुदों नोंथांमोना नाय
sa Europe country wow dong ang Romania country out birat na maza nagtamanay balhagan angin फंबाय रुपेश चौधरी रायदों नोंथांमोना गारियाव जे खारदों नोंथांमोना नेचुरल बिउटि गिदिर गिदिर न'फोराबो दङ माने जायगायाव इस्सा बायदि दङ गारियाव थांनोसै कम्पानियाव थांनोसै नोंथांमोना नायनो हागोन आं थांदों नोंथांमोना हागोन थांगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन इस्सा बायदि दङ फाइनालि अके खुलुमबाय बयखौबो गोजोन्थों आंनि भिडिअफोरा नायबाय था सापर्ट हो कमेन्ट हो नोंथांमोना नायनो हागोन इस्सा फाइनालि जाबाय आङो बेंकनि हाबाफारा बेनिखायनो आं थांदों रुमाव नोंथांमोना नायनो हागोन आंनि गारि एराय दङ अके खुलुमबाय गोजोन्थों नोंथांमोनाखौ बाय बाय नेक्स्ट ब्लगाव उनाव मोनगोन नोंथांमोना बानाव गारियाव थांनोसै